हाय लोगोफोर खुलुमहरलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनग्रा बे अननानै नायलांबाय थादोलाय आरो जाय गोदानै आंनि भिडिअखौ नुसनदों बे अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर अननानै आङो दिनै बेरायनो फैदों दै लोगोफोर गामियाव बेरायनो फैदों आङो नै माइफोरा गायखांजोबो मालाय बावा फोनाय रन्जितखौ फोना दोननाय बे माइया मा खालामनानै थानो होननानै बेरायनो फैबाय आरोना आङो आधा बेला माइ गायना फैबाय ओमफ्राय आधा बेला बेरायनोसै आरोना नोंसोरजों बेखौनो शेयार खालामनो होननानै आङो फैलायबाय लोगोफोर मानसिया कमेन्ट हरदो आरोना लोगोफोर नामा दिदोम दैमारि नामाथ' जोबोद मोजां ना थान्दा दिदोमै थानाय आरो दैमारिलाय गुसु दै एखेबारे दै नङाबानो थांना थानो हायै गुसु आराम सुग्लाय होनाय ओमफ्राय बे मा होननानै लिंहरदों ना लोगोफोर आंखौ मा होनो अखा हाबायनि र' दैज्लां बोथोर ना लोगोफोर अखायानो हाब्रबना होलायबाय नै आं साथा हमलायबाय अखायानो हाब्रबना होलायबाय इयो आंखौ ओरैबायदि लिंहरदों आरोना लोगोफोर मा होनो जुमाय फेनानै दा भिडिअ खालाम आबै होननानै आरोना आंखौ बहुद माबा जुमाय फाग्लि बा बुरि नुथारो नामा आंखौ दिदोम दैमारिया जेबो नङा आं मोजां मोनाखै मोजां मोनदों आं नोंनि बुंनायखौ होमबा आङो बुंनो सानो आरोना जेनेबा आंखौ जे बुंदों इयो जुमाय लोंनानै भिडिअ दा खालाम आबै होननानै ओमफ्राय होमबाथ' नोङो बुहुद गिदिर निसायाव गब'नानै थायो आरोना नोङो ओंखायसो नों बेफोरबायदि खोथा बुंनो हादों बिराद काटारनाट बिस लानानै बा माबा मोनसे ड्राग्सफोर लानानै गब'ना थानाय मानसि आरोना ओंखायनो बेफोरबायदि जुमाय फेनानै भिडिअ दा खालाम आबै होनहरनो हालायलायनाय जेबो नङा नोंनि माबाखौबो नों एसे साननानै बुं आरोना आंनि भिडिअ जुमाय फेनानै भिडिअ खालामैया बे आंनि खोथा नोङो आरो आंखौ बुंलायनाङा बायदि आं सानो आरोना आङो गाज्रि मोनाखै होमबाबो आङो लाबोबाय आरोना बुंबाय आरो गोदो लोगोफोर बेबायदिबा थांबाय थानोसै जोंनि लामाफोरा नै लोगोफोर कासा लामा बिराद खस्थ' जोंथिं लोगोफोर बेरायनोबाबो साइकेलजोंबो हान्थिजाया सेन्देलफोरजोंबो हान्थिजायै बायदिसो दैज्लांफोराव बिराद खस्थ' पन्सायत एरियालाय गोलैयो नाथाय होमबाबो मेम्बारफोरा रावबो नायस'ना जोंनि खन्द'खौ ओंखायनो बेफोरबायदि खस्थ'यै हान्थिनांगौ जायो आरोना गोदो लोगोफोर बेबायदिबा उनाव लोगो मोनलायसिगोन थांबाय थानोसै आङो आइया दंना गैयाथाय आङो खबरबो हराखै दै लोगोफोर लोगो मोनगोन ना मोनाथाय थांनि र' बेरायनो फैदों आङो नोंसानाव
ए मा खालामना दं? ए दा लोगो मोनलायसिगोन लोगोफोर। नै लोगोफोर मालाय इसानि न'आ मोजांथार। टिभि नायना दंमोन नामा? जिरायदों टिभि नायना दं। फिल्म नायदों। साहा लोंनोसै नै लोगोफोर। साहा लोंलांसै अखा बोथोरनि साहा लोंना थांफिनसै आरोना अखाबा हाबाय थाबाय ओंखायनो थाब थांफिनसै आङो। साहा लोंबाय थानि लोगोफोर बेबायदिबा संग्राखौ नायनि दै लोगोफोर। मा एवनो नागिरखो? ओइ सयाबिन एवदोंहाय आं सयाबिन फ्राय। मिरामिस नामा नोंस्रा दिनै? निरामिस दिनै बिस्थिबार नालाय। इसानि न'फोरखौ नायनि दै लोगोफोर। मालायनि न'फोरखौ नायलाबायोना लोगोफोर लासिं सिंनो। थांनोसै लोगोफोर। बुहुद गोबाव जाबाय माबा 4:30 जालायबाय। बुहुद मोजां गाज्रिबो खोथा रायलायबाय थांसै लोगोफोर। भिडिअखौ नोंसोरो नायनो मोजां मोनोबा अननानै नायलांबाय था लोगोफोर। आं बिदिनो गोदान भिडिअ लाबोगोन। नोंसोरो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै होदो। आरो आङो माबायावनो फैनाय लोगोफोर 12थायावनो फैनाय। 4ता जागुलायबाय। रायलायबाय आरोना गोबावजों लोगो मोनबाय नालाय एसे दुखु सुखुनि बाथ्रा रायलायबाय आरो नोंसोरो आङो बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय लोगोफोर। साथा लादों।